गिबि खौराङाव दङ गोबां समफोरावनो समाजाव दायना एबा दायनि साजायनानै माखासे आइजो एबा सुबुंखौ अनागार खालामनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबायदिनो अदालगुरियाव दायनि साजायना सासे आइजोखौ अनागारि खालामदों आरो गाग्लोबदों होनना मिथिनो मोन्दों। डिमाकुसिनि बादलाफारा साहा बागानाव बे जाथाया जादों, जेराव गोफार हाथियारजों गाग्लोबना बुथारनो नाजादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। जेराव ओनसोलनि आइजोखौ एबा ओनसोलनि सुबुंफोरा सासे आइजोखौ दायनिनि साजायनानै बुथारनो गाग्लोबदोंमोन। कर्नाटकनि गिबि मन्त्रि सिद्धरामैयाया बिबान नागारबाय। मख'नो गोनांदि हाइकमान्डनि बिथोन बादियै आं बिबान नागारबाय होननानै सिद्धरामैया बुङो। सिद्धरामैया कंग्रेस दोलोआव 20 बोसोरनिफ्राय हेफाजाब होबोगासिनो दंमोन। 8 बोसोर गिबि मन्त्रि बिबानाव थानानै मैया बिथाङा बिबानखौ नागारो। आलादा फिसा हादोरसा दाबिजों लोगोसे आलादा बर' रायजो दाबि आयदायाव क'क्राझारनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जथुमा खुंदों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला मोनसे समनि बादि बर' हारिनि थाखाय फिन आरोबाव हाथियार लाग्रा आफाद जोनोम मोनगोन नामा एबा जोनोम जागोन नामा, बियो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। बेराफारसेथिं मैयानि जथुमाव नुजाथियो सिमलार स्टेट क'अर्डिनेशन कमिटिनि मिरु गाहाय कनभेनार सन्जय तुलुंजों लोगोसे बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी आरो बारग' एनडिबिनि माखासे दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। जापानआ भारतनिफ्राय थाइजौ लाबोनाय हाबाफारिखौ दान्दिसेनि थाखाय बन्द' खालामबाय। जापाननि आदार नायदिंगिरिफ्रा सोलिफु बोसोरनि जागायनायाव नायबिजिरनायाव भारतारि थाइजौ प्रसेसिं मिरुफोराव एम्फौ होबथानाय आदबफोराव गोरोबै नुनायनि उनाव हादोरा बे थिरांथाखौ लादों। जापाननि बे थांखिया भारतनि सोलिफुबाय थानाय गोलोम बोथोरनि थाइजौफोरखौ दैथायहरनायाव जेंना सोमजिहोदों, जायनि जाहोनाव भारतारि थाइजौनि प्रिमियाम रोखोमफोर जेरै आलफांसो, केचार, लंग्रा आरो बंगनापल्ली बायदिया गोहोम गोग्लैयो। मख'नो गोनांदि फ्राय 2 जिथाइनि उनाव बेनो गिबि खेबनि थाखाय भारतारि थाइजौफोरनि सायाव बेफोरबादि होबथानाय जादों। उनाव भारतआ गावनि प्रसेसिं आरो रैखाथि खान्थिखौ गोख्रों खालामनायनि उनाव जापानआ 2006 मायथाइयाव बे होबथानायखौ बोखारदोंमोन। दासान्दि जापाननि बिबानगिरिफ्रा फिन खेबसेबाव जिंगा सिखांदों दि भारतनिफ्राय लाबोनाय थाइजौफोरा सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय मोजां नङा। बे जाहोननि थाखायनो बिसोर भारतनिफ्राय लाबोनाय थाइजौफोरखौ दान्दिसेनि थाखाय बन्द' खालामनो गोनां जादों। पुलिसनि जेयाव नांबाय नंखाय सनानि फालांगि खालामग्रा सासे सुबुङा। उत्तर गुवाहाटीनि बेतामुग नयनपुराव नंखाय सनानि नावजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। हमनो हानाय नंखाय सनाया 5 केजि 970 ग्राम। हमजानाय सुबुंनिफ्राय पुलिसा नोगोद 84,000 रां आरो गंसे मबाइल फनबो बोखांनो हायो। हमजानाय सुबुङा गरेस्वरनि मस्ताकिन एबा रफिकुल इस्लाम होनना सिनायथि मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला दलमारायाव मन्त्रि रामेश्वर तेलिया नुजाथिदों। 21 अक्ट'खालि क'क्राझारनि दलमारानि फुख्रिनिफ्राय 2 उन्दै हिनजावसाफोरनि जिउ गैयै गोथै सह'खौ मोननायनि जाथाया दासिमबो सोलिगासिनो दं। थैनाय 2 फरायसानि सोमोनांथाव थैनायखौ लानानै गोबां रोखोमनि फिनजाथाय सोलिबाय थानाय समावनो मैया मन्त्रि रामेश्वर तेलिया थैनाय नखरफोरखौ लोगो हमहैयो एबा थैनाय नखरनि सोद्रोमाफोरखौ लोगो हमहैदों आरो दुखुआव गोग्लैनाय बाहागिफोरनि फारसे गोथौयै दुखु फोरमायो। मन्त्रि रामेश्वर तेलिया सोरखारनिफ्राय 2 लाख रांनि राङारि अनसुंथाइनि लाइजामखौ 2बो खहा जानांनाय नखरनो गथायना होयो। नखरनि सुबुंफोर आरो जायगानि सुबुंफोरा दैयाव गब'नानै थैनायखौ गनायना लानो गोब्राब जादों आरो बे जाथाया गोथौयै गुमुर दं होननानै बिबानगिरिफोरखौ थार बिजिरनायनि थाखाय खावलायो। गुबुन फारसेथिं मन्त्रि रामेश्वर तेलिया गासै जाथायनि सायाव खौरां बिजोंनि सिगाङाव दुखु फोरमायो आरो दुखु मोननाय नखरफोरनिसिम गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। मन्त्रि रामेश्वर तेलिया बेखौबो बुङो दि बिथाङा नखरफोर आरो जायगानि सुबुंफोरनि बिबुंथिनि सोमोन्दै गिबि मन्त्रिनो फोरमायगोन।
असम जातीयतावादी युब छात्र परिषद मिरु आफादनि बिथोनजों धेमाजि जिल्ला आसाम जातीयतावादी युब छात्र परिषदनि सिङाव थानाय बरदलनि आन्चलिक कमिटिनि बानजायनायाव जाग्रा मुवा बेसाद, संग्रा गेस, पेट्रल आरो डिजेलजों लोगोसे सानफ्रोमबोनि बाहायनाय मुवा बेसाद आरो मुलिनि बेसेन बांनायनि हेंथायै आरो बेसेन बांनायखौ खमायनांगौनि दाबिजों हादोरसानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो माखासे जगायथाय मन्थ्रिनि मुसुखा सावनानै गोख्रोङै धरना खालामदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।